बा एमजेआ प्रिटिजों गैफाया जमा गैफाया होननानै साननानै आं खायदा लानोसै आङो प्रिटी नार्जिनारिखौहाय चान्स लानोसै मोनबाय बायगोन खोमा बेफोरबादि जुनार आखुनि मानसिया जोंनि समाजाव थानो थाखाय समायो नामा लाजि सिं सिं लाजिनो रोङा हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर भिडिअखौ लाबोयो बिराद गोबाव जालायबाय नङा होमबा साननैसो जाबाय बिराद गोबाव जानायावनो माने नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमब्ला अब्ला लोगोफोर आं नोंथांमोनखौ खावलायो गिबियावनो नोंथांमोनहा फेमिलि ज' नायनाङा बे भिडिअखौहाय आरो नायोब्लाबो नोंथाङा हेडफन सोनानै लाय गोबाङा मिथिखाबाय जानांगौ गोबाङा मिथियाखै जानांगौ माने जोंहा एनिथिं एमजे ब्रादारनि हिन्जाव प्रिटी नार्जिनारि नङा होमबा बिथाङा दायो वेस्ट बेंगलावहाय हारसिं थायो एनिथिं एमजे ब्रादारा मा होनो क'क्राझाराव थायो नङा होमबा दा बिथांमोननि गेजेराव मा जादों जों बेफोरखौ जेबो बुंनो थाङा खिन्थु एनिथिं एमजे ब्रादारनि हिन्जाव प्रिटी नार्जिनारिया मोनसे फिसा बिजनेस मावो बेजों लोगोसे गभ साख्रि दं नङा होमबा नार्स गभ जानो बिथाङा नार्सआवहाय खामानि मावो नङा होमबा दा बेनि गेजेराव बिथाङा बेजों लोगोसे नार्सआव खामानि मावनायजों लोगोसे बिथाङा मा मावो दख'ना बिजनेस खालामो अनलाइनाव हरो नङा होमबा दा बे अनलाइनाव हरनायावहाय बिनि दख'नाखौ माबायदि बायगोन पाब्लिकनो नाम्बार होदों नङा होमबा नाम्बार होनानै दोनदों दा बेवहाय नाम्बार होना दोननायाव ओरैबायदि सासे मूर्ख गुन्दा मानसि लाजिनो रोङै फिसाय गैया फिसाया थाफाया होननानै बेफोरबायदि साननानै प्रिटी नार्जिनारिखौहाय माने लुबैयो आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय नायनानै ला आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ खावलायखायो गिबियावनो हेडफन सो फेमिलि ज' दानाय आंनि हौवायाबो थैयाखै आंबो थैयाखै रायजोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैहाय आङो ओरैबादि सासे मानसि होननानै बुंजानाय नङा बेखौहाय सासे बेखौहाय जुनारजोंहाय तुलना खालामब्लाबो आंहा गोरोन्थि जानाय नङा आं बुंनो गोनां गैयामोन खिन्थु आङो गोबाव समनिफ्रायनो आं सानफ्रोमबो बे मानसिखौ हरनि 1टा 12टा फन हरनानै डिस्टार्ब हरबाय थानाय आं नुगासिनो दङ थेवबो आं जेबो होनाखै दै ओमफ्राय नाथाय दिनैहाय जेब्ला आङो बिनि नाम्बारखौहाय माने आं जेबो सेभ खालामनानै दोना नालाय बायसान्स जोंहाय आं रिसिभ खालामनांदों रिसिभ खालामनाय लोगो बिनि रावफ्रा खोनासंनानै लानाय रायजोफोर ओरैबादि बियो आरोना नै ओमफ्राय कल लिस्टफ्रा नायनै माबादि माबा हरबाय थायो ओमफ्राय खोनासंनानै लादो नै मा राव बुंहरदों बेयो मानो मा खालामनो नोंनि आबुखौ फसायोना मा नोंनि आबुखौ जा फसायो आं मा बुंदों खनसे बुंबावलाय मस्ति जाक हा नोंहा नम्मा गैया नोंनाव गैया नोंहा असभ्य हा बर' हारिनि केलेंकारि खोनाबायना रायजोफोर मा राव बाहायहरदों बे मानसिया बेफोरबादि जुनार आखुनि मानसिया जोंनि समाजाव थानो थाखाय समायो नामा लाजि सिं सिं लाजिनो रोङा बेखौ आं मूर्ख बुंगोन नोंखौ आं मूर्ख बुंगोन नों सासे जुनार आखुनि मानसि दै नों मा मोनथिया नामा आं सासे मानसिनि हिन्जाव आं सासे बिमा नों मोनथिया नामा बेफोरबादि मूर्ख भाषा मूर्ख राव बाहायहरनो सासे आइजो मानसिखौ सन्मान होनो रोङै नोंहा बिमा आरो बिनानाव गैया नामा न'खराव बाखाय आंखौ भाइराल खालामनानै आंखौ नंखाय बाखाय आंखौ फान्दायदोंब्लाबो आं आंनि जायगायावहाय आं सासे गथ'खौ लानानै गसंनानै दङ दे बिनि थाखायनो आंखौ नंखाय बाखाय आंनि केरेक्टारखौ बेबादि साननानै जुदि बेबादि नोङो कल खालामो आरो बेबादि नोङो लामा सुजग नागिरोब्ला नों बादि सुजग नागिरग्रा मानसिनिखौहाय एकदम आङो खाथियाव मोनबाना नों बादि मानसिखौ दोखो बुग्लिनानै नोंनि मेगन थाइनैखौ एरख'ना होगौ नों जाय नोजोरजों नों मानसिनि मालायनि हिन्जाव मालायनि बिमाखौ नोङो बेबादि नोजोरजों नायग्राना नों बादि मानसिया समाजाव थानो थाखाय समायथारा जुनार आखुनि मानसि नों दिनैनिफ्राय आंखौ बेबादि कल दाखालाम दे जुदि कल खालामबावो नोङो दिगदार जागोन नङाबा आं सासे हिन्जाव बादिनो आङो हिन्जावनि जायगायाव गसंनानै दं सासे आं बिमा बादिनो बिमानि जायगायाव गसंनानै दङ मोनथिबाय ना आंनि हौवायाबो थैयाखै आंबो थैयाखै हौवाया खाथियाव थाया साननानैहाय आंखौहाय बेफोरबादि चान्स लादों नामा नों बादि मूर्ख मानसिया
आंनो हौवाया खाथियाव थायाबाबो आं सासे हिनजाव आरो सासे बिमानि आब्रुथिखौ आं बावाखै दै मूर्ख मानसि थ' रायजोफोर बे मानसिखौहाय कल खालामनानै बे मानसिया अबेनि मानसि अबे जायगानि बे मानसिखौ कल खालामनानैहाय नागिरनानै बेबायदि मानसिखौ मोनोबाथाय दोखो बुग्लिनांगौ जावग्लिनांगौ बेबायदि मानसिखौ एकदम जोंनि समाजाव एक्जिस्ट खालामो समाया बेफोरबायदि मानसिफ्रा बिसोरनि थाखायनो जोंनि हारिया दायो बदनाम बदसि अखानायबानो सान हाबबानो ससियेल मिडिया खेवबानो नै उमुकनि हिनजावा अबेजों खारलांदों नै उमुकनि हौवाया अबेनि हिनजावखौ लाना खारदों बेल'सै लाजिनो रोङै मूर्ख बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा बैफोरबायदि मूर्ख मानसिखौहाय मा बुंनांगौ मा खालामनांगौ लोगोफोर हा दिनैनि थारिखाव एनिथिं एमजे ब्रादारा बा एमजेआ प्रिटिजों गैफाया जमा गैफाया होननानै साननानै आं खायदा लानोसै आङो प्रिति नार्जिनारिखौहाय चान्स लानोसै मोनबाय बायगोन खोमा बैफोरबायदि सानदों नामा हा मोसौ साला जोलैनि हांगार बर' जाथि जानानै लाजियासै नोङो बे नाम्बारा सोरनि रायजोफोर बेफोरबायदि मानसिखौ एकदम नोंथांमोना बयबो हागौ हाया कल खालामनानै जावसिहरजोब लोगोफोर बे मानसिखौ बबेनि बियो जोलैनि हांगार दिनैनि थारिखाव नोंनि थाखाय हौवाफ्रा मान सनमान साफा मोसौ सारोन हगारजानाय बालाबारियाव दैनानै गारजानाय सुवाद न'खराव नोंहा बिमा बिबाजै बिनानाव बिब'फोर दंना गैया बैफोरनिखौ नाय बुरबक मालायनि बुस्थु बैफोरबायदिखौ नायनो लुबैग्रा मोसौ जोलैनि हांगा साला नोंसोरबायदिखौहाय ओरैबायदि हमनानै पुलिस केस होनानै मा खालामनांगौ दोखो बुनानैहाय फोराननांगौ अन्थाइबारि बालाबारियावहाय मोसौ साला लाजिदोंना लाजियाखै दिनैनि थारिखाव नाम्बार होजानानै मोजां मोनबाय नोङो मोसौ साला लांसुनिया जोलैनि हांगार नोंसोरबायदिया अबावबा सौग्रावलाबायनानै थैब्लाबो जेबो लस गैयालै सुवाद साला सासे आइजोखौ फिसाय गैफाया होननानै चान्स लादों नामा नोङो मोनबाय बायगोन सानदों नामा गोसो गलिगोन सानदों नामा नोङो मूर्ख साला जोलैनि हांगार बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो दिनैनि थारिखाव आं बेखौबो बुंनो सानो दिनैनि थारिखाव बिथांमोना हौवा हिनजाव ज' गैलाया आं दिनैहाय एनिथिं एमजेखौबो ब्रादार होननानै सोमोन्दो लायो बेजों लोगोसे प्रिति नार्जिनारिखौबो बिनानाव होननानै आं सोमोन्दो लायो बेखौनो आं खावलायनो सानो नोंथांमोना हायोब्ला ज' जादो ज' थादो दिनैनि थारिखाव सोरबा बायदिया लांफां लांसुनिया माला मा जागोन मालानि दिनाव सोर मा खालामगोन बैफोरखौ जेबो पात्ता मोना बिनि थाखायनो माने हौवा हिनजाव ग्रें जयै थायोब्ला रावबो सुथुरा बा रावबो मेगन गोसाया नोंसोरखौहाय जेबो सोरखौबा सोरबा सासेखौ सोरबा बैफोरबायदिखौहाय रावबो जेबो खालामनो हानाय नङा मानो होनब्ला दिनैनि थारिखाव नोंसोरखौ खौसे नुयै ज' नुलायलायिनि थाखाय सोरबा बायदिया बैफोरबायदि मेगन गाज्रि नोजोर होगासिनो दा बिनि थाखायनो बैफोरनिफ्राय गोजान जानो बैफोरनिफ्राय बारग'नो थाखाय ज' जादो आं बेखौसो खावलायो नोंथांमोना सोर दिनैनि थारिखाव एनिथिं एमजे ब्रादार बेजों लोगोसे प्रिति नार्जिनारि आंनि बिनानाव नङा होमबा बिथांमोनखौ ज' जाजानो लुबैयो बयबो अननानै कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बैसोरो बिथांमोना एनिथिं एमजे ब्रादार आरो प्रिति नार्जिनारि बिथांमोना ज' खौसे जानानै संसारखौ आलो गोजोन जालांथों बा जालांथोंसै होननानै नोंथांमोना बयबो कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ यू ऑल बाय बाय